ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोदों। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमहरनायखौ फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै आङो बे समाव जासिहरग्रोनाय जाबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरोबाव नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों मोनसे गोदान कमेन्ट भिडिअ आं दिनै लानानै फैबावलायबाय। बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव फिसा बाथ्राखौब्लाबो मिथिनो मोनगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आङो बेखौनो मिजिंथिहरबाय। अब्ला बे समाव अनजाग्राफोर आङो नोंथांमोननो सिनायथि होनि आरो बिथाङा आंनो मा कमेन्ट लिरहरदों आं नोंथांमोननो गिबियावनो फरायनानै खोनासंहोनो सानबाय। बिथांनि नामानो जाहैबाय सहेन्द्र बसुमतारी। अब्ला बे समाव बिथां सहेन्द्र बसुमतारीखौ आङो हाजासे वेलकाम खालामदों दिनैनि बे गावनि कमेन्ट मेसेज भिडिअआव आरो बिथांखौ आंनिफ्राय थेंक इउ आङो जासिहरदों। अब्ला बे समावहाय आं बेखौनो मिजिंथिहरबावदों जुदि बिथां सहेन्द्र बसुमतारीया जुदि आंनि बे उन्दैथार भिडिअखौ नायसनदोंब्ला जोबजासे नायलांनो थाखायबो आं मिजिंथिहरबावबाय। अब्ला बिथाङा मा लिरहरदों खोनासंनि। जिसुआनो थार इसोर होननानै बुंनाय जायो मानो बेखौ भिडिअ लाबो फंबाय। खोनाबायना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बिथां सहेन्द्र बसुमतारीया आंनो मा कमेन्ट हरदों। बिथाङा लिरहरदों जे जिसुआनो दि थार इसोर मानो बुंनाय जायो बेनि सायाव भिडिअ लाबो फंबाय होननानै आंखौ दिनै रिक्वेस्ट खालामहरदों। अनजाग्रा माय डियार भिउआर्स बे कमेन्टनि सायाव with my small knowledge and आंनि उन्दैथार रोंनायजों आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन जे जिसुखौ मानो थार इसोर होननानै बुंनाय जायो बेनि सायाव। आरो दिनै बेल' नङा, बाइबेलावहाय जिसुआनो दि थार इसोर बेनि फोरमानफोर दिनै गोबांथार दिनै दङ। बे गोबांथारनि गेजेराव मोननैसो बाथ्राफोरनि गेजेरजों बा मोननै मोनथामसो बाइबेल सिरिफोरनि गेजेरजों नोंथांमोनजों आंबो बेनि सायावहाय शेयार खालामगोन। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ख्रिस्टियानफोरनि थिय'ल'जि मथेब्ला मिथिबायना जिसुखौ सासे इसोरनि फिसाज्ला बा जिसुआ गावनो सासे स्वयं इसोरखा आरो साथामजों सासे इसोर होननानै जिसु ख्रिस्ट'खौ मिथिनाय जायो आरो ख्रिस्टियानफ्रा बेखौ फोथायनाय जायो। बे साथामजों सासे इसोरा बेनो जाहैबाय बिफा बिसा गोथार जिउ। बे बिफा बिसा गोथार जिउ साथामजों सासे इसोर होननानै दिनै जिसु ख्रिस्ट'खौ मिथिनाय जायो गोथार बाइबेलनिफ्राय आरो जों ख्रिस्टियानफ्रा दिनै बेखौ फोथायो आरो जों बेखौ खुब रोखायै मिथिथारनाय जायो गोथार बाइबेलनिफ्राय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो दिनै बेल' नङादि आङो नोंथांमोनजों मोनसे जाहोनखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामबावनि ना। जिसुआ जेब्ला संसाराव फैदोंमोन अब्ला बियो फैदोंमोन जे सुबुं माहारिनि पापखौ ना उदांस्रि होनो, जों सुबुं माहारिखौ पापनिफ्राय बा पापनि थैनांगौनिफ्राय बासायनो थाखाय मिथिबायना बियो बुहुमाव फैनानै मा मावफैदों जे गावनि जिउखौनो मिथिबायना क्रुसनि सायाव बा क्रुस दंफां सायाव गावनि जिउखौनो जों सुबुं माहारिखौ पापनिफ्राय बासायनांगौनि थाखाय पापनि थैनांगौनिफ्राय बासायनांगौनि थाखाय क्रुसनि सायाव गावखौनो मा खालामफैदों जोबथा बोलि बियो होफैदों आरोखि जों सुबुं माहारिफोरनि थाखाय बा जों सुबुं माहारिफोरखौ अनसोनानै गावखौनो मा खालामफैदों जोबथा क्रुसनि सायावहाय बियो बोलि होफैदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ओमफ्राय आरो दिनै बेल' नङा, आरो क्रुसनिफ्राय बा क्रुसाव थैनानै बियो हाखरावहाय मा जाबावदों सानथाम हरथाम थानानै बियो हाखरनिफ्राय सिखांफिनदों आरोखि। बे हाखरनिफ्राय सिखांफिनासै आरो सिखांफिननानै मा जादों मिथिगौना? बियो गावनि जे सेलाफोर दंमोन
ना गाव जेब्ला थांनानै दंमोन बे बुहुमावहाय थैयैनि सिगां गावनि जे सेलाफोर दंमोन गावजों थाफाग्रा जाफाग्रा गोबांथार दिनै मानसिफोर दंमोन जिसु ख्रिस्टजों बिथांमोननि मेगननि सिगाङावनो बियो सोरगोआव थांदों आरोखि सोरगोआव बियो दिनै थांफिनदों बा जोमैजों बियो लांखोजाफिनदों दा बेफोरनो जे जिसुआदि थार इसोर बेनि फोरमाना दिनै बेफोरनो आरोखि आरो बेफोरनि थाखायनो जिसुखौ थार इसोर होननानै बुंनाय जायो बा मिथिनाय जायो आरो जों ख्रिस्टियानफ्रा बेखौ फोथायनाय जायो आरोखि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बिथां सहेन्द्र बसुमतारीजों लोगोसे आरोबाव बेल' नङा नोंथांमोननो आङो बाइबेलनिफ्राय बे समाव फरायनानै खोनासंहोनि थ' बेखौ मोननो हागोन थोनहरजानाय से बालाबनि 9निफ्राय 10 सिरिसिम आं नोंथांमोननो बे समाव गोथार बाइबेलनिफ्राय फरायनानै खोनासंहोगोन एक्स चैप्टार 1 verses 9 to 11 सिम फरायनानै खोनासंहोनि मा लिरदों बाइबेलाव बेखौ बुंनायनि उनाव बिसोरनि मोखाङावनो बियो सोरगोआव लांजादों आरो जोमै दाखासे बिसोरनिफ्राय बिखौ आन्दो खालामदों that means जिसु ख्रिस्टखौ ना जिसु ख्रिस्टआ जेब्ला सोरगोआव थांनायसिमोन गावनि सेलाफोरखौ ज' लानानै गोबांथार बाथ्राफोर दिनै बियो बुंनानै गालांदोंमोन आरोखि बेबायदि बुंफुबाय थानायावनो मोनथिबाय दा बा बेफोर बाथ्राखौ बुंखांनायनि उनावनो बिसोरनि मोखाङावनो बियो सोरगोआव लांजादों होननानै बाइबेलाव लिरदों आरोखि ओमफ्राय जोमै दाखासे फैनानै सेलाफोरनिफ्राय जे जिसुनि सेलाफोर दङ बिसोरनिफ्राय जिसु ख्रिस्टखौ आन्दो खालामदों माने नुयै खालामबाय आरोखि आरो आं फरायनानै खोनासंहोबावनि बिसोरो नख्रांथिङै जिसुनि थांनायखौ नायहरबाय थानायावनो गुफुर हि गाननाय सानै मानसि बिसोरनि सिगाङाव गसंफैनानै होनदों ओ गालिलारि नोंसोरो बेयाव गसंनानै मा नायदावबाय थादों नोंसोरनिफ्राय सोरगोआव लांजानाय बे जिसुखौ जेरै नोंसोरो सोरगोआव थांनाय नुदों बियो बेबादिनो फैफिनगोन खोनाबायना बाइबेलाव बेबायदि लिरदों आरोखि जे जेब्ला जिसुआ सोरगोआव लांजायो होमबा जिसुनि सेलाफ्रा नख्रां फारसे होननानै बुंदों माने सोरगो फारसे अख्रां फारसे नायगोमोबाय थादों बा नायहरबाय थादों बेबायदि नायहरबाय थानायावनो सोरगोनिफ्राय बा अख्रांनिफ्राय सानै गुफुर हि गाननाय मानसिया बिथांमोनजों नुजाफैयासै सोरजों जिसुनि सेलाफोरजों आरो नुजाफैनानै बेखौनो होनबाय ओ गालिलारिफोर नोंसोरो बेयाव गसंनानै मा नायदावबाय थाखो होननानै बुंफैयासै आरोखि नोंसोरनिफ्राय सोरगोआव लांजानाय बे जिसुखौ जेरै नोंसोर सोरगोआव थांनाय नुदों बियो बेबादिनो फैफिनगोन होननानै बुंदों बियो बेबादिनो फैफिनगोन आरोबाव बुहुमाव गावनि फोथायारिफोरखौ लांनो दा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर खोनाबायना थ' बाइबेलावहाय दिनै बेबायदि लिरजादों आरो बेनो मोनसे गेदेरथार फोरमान आरोबाव जे जिसुआदि थार इसोर आरो जिसुखौ थार इसोर होननानै बुंनाय जायो फोथायनाय जायो होननानै जों साफ्रोमबो दिनै बेखौ मिथियो आरो दिनै बेल' नङा आरो बे बुहुमाव मोनफ्रोमबो कान्ट्रि मोनफ्रोमबो जाथिनि गेजेरावहाय दिनै मा जायासै फोरबो जिसु ख्रिस्टखौ नंगौ इसोर होननानै फोथायनाय जादों आरो खुलुमनाय जादों दिनैनि बे मुगायाव बेबायदि देश गैया जे जिसु ख्रिस्टखौ मोनै बा ख्रिस्टियान गैयै बा जिसु ख्रिस्टखौ खुलुमै आरो दिनै बेल' नङा दिनैनि बे बुहुमाव बेबायदि जाथि गैया जे जाथियाव जिसु ख्रिस्टखौ खुलुमाखै मोनफ्रोमबो जाथि मोनथिबायना बुहुमाव सोरजिजानाय मोनफ्रोमबो जाथि बुहुमाव दंनाय मोनफ्रोमबो देशाव दिनै जिसु ख्रिस्टखौ खुलुमो आरो ख्रिस्टियानफोरखौ दिनै जोङो मोननो हायो आरो बिथांमोनाबो बेखौनो गोबांथार बाथ्राफोर दिनै बाइबेलाव दङ आरो जिसु ख्रिस्टखौनो थार इसोर होननानै खुलुमनाय जादों आरो बुंनायबो जादों थ' हामबायसै अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोना आसा खालामबाय नोंथांमोनखौहाय आंनि बे उन्दैथार भिडिअजों आरो मोननैसो बाइबेल सिरिफोरनि गेजेरजों बिथां सहेन्द्र बसुमतारीजों लोगोसे जिसुखौनो दि थार इसोर बुंनाय जायो बेनि सायाव एसेब्लाबो मोनदांबाय मिथिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आङो बेखौनो मिजिंथिहरनानै दिनैनि गुसुं भिडिअखौ बावनो दोनबाय गोजोन्थों खुलुमबाय